खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासिखौबो आं फिन खनसे फरायबावबाय दिनै मिथिखागौ 5 जुन बुहुमनां आबहावा सान फालिनाय बे आबहावा सान फालिनायनि सायाव नोंथांमोननो माखासे बाथ्रा मिथिहोगोन आरो नोंथांमोननि गेजेराव सानै सुबुं जाय सुबुङा गोबां गुन्दानि रल लानानै बर' हारिमु बर' फिल्मफोरखौ माने मुं लाबोदों थारैनो बे बिथां सानैखौ आङो नैबे समाव लोगो मोनफैदों आरो बिथां सानैनिफ्राय दिनैनि सानजों लोब्बा लानानै माखासे गोनां बाथ्रा सावरायगोन नाथाय दिनैनि बे समाव जितु BKWSC बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि जितु दैदेननायाव दिनैनि सानखौ लानानै गोबां बिफां गायदों नाथाय बे बिफां गायनायनि सायाव नोंथांमोना मिथिगौ दिनैनि समाव बिफां गायग्रा बिथांमोना जाहाथे बिफांखौ गायो गायनायनि मुङाव अखानायैनिफ्राय जिहेतु बेखौ आबदाल खालामा थारैनो बेयावबो बिदिनो जागोन नामा बेखौ नोजोर होनानै दिनै बे सारि सारि बिफां गायनायनि सायावबो सावरायगोन आरो माखासे बे बिफांखौ जों माबोरै फोथांना लाखिनांगौ आं दिनै बुंगोन जिहेतु दिनैनि मुङाव बिफांखौ गायनानै गोबां राजनिति खालामो आरो गोबां गावखौनो माने बिफां गायनायनि सेल्फि मारिनानै फेसबुकफ्राव होयो नाथाय अखानायै बे बिफाङा थांदोंना थाङाखै बेखौ जोङो लक्ष्य खालामनाय एबा नोजोर होनायखौ नुनो मोनाखै थारैनो आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै बेयाव जोंनि बिथां आदा सानै जायखौ जोङो गुन्दा बर' रावाव गुन्दा होनोब्ला बयबो गिखाङो थारैनो बे गुन्दा सानै गुन्दा सानजानि आरो सोनाबनि सानै गुन्दा लोगो हमनो नागिरदों थारैनो दिनैनि भिडिअआ जोबोद समायना जागोन खुलुमबाय आदामोन खुलुमबाय गिबियावनो आदामोनखौ आंनि अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय थारैनो आदाखौ आङो आंनि गोसोनिफ्राय जितु जुमब्रा गुन्दा आरो देगार सिं होनोब्ला बर'आ उन्दैनिफ्राय बोरायसिम थैहांसिम बयबो मिथिगौ थैहां उन्दुना थानायाबो देगार सिं होनना बुङोब्ला माने सिखांफिनलायो आरो जायबा पेरालाइसिसआबो हामो आरो थिग बेबायदि आरो नैबे जाहैबाय जोंनि सानजारि नोगोरनि जाय आंनो खनसे होनग्रोनि नाथुर गुन्दा नाथुर जिहेतु दैमायाव गिदिर नाथुर थानाय गुन्दा जानो हागौ दे जेन' दिनै सावरायनोसै जिहेतु दिनैनि दिनखौ एसे रंजानाय सान हिसाबै जों फालिगोन आरो थिग बेबायदिनो जाहा आदाखौ गिबियावनो आं सिनाखि लाग्रोनोसै बे जाबाय आदाखौ आंनि चेनेलाव बरायबाय आरो आदाया बहानि आरो बे सानजारि नोगोराव माला फैनाय एक्सुअलि सानजारि नोगोरनि नंखाया नालाय आदायाथ' निश्चय आलासिसो थिग बे हिसाबै बे समाव आदाया बहानि आरो बेयाव मानो फैदों बेखौ एसे फोरमायग्रोनो थाखाय खावलायबाय आरो गोजोननाय थाबाय अरुण ब्रह्म चेनेलनिसिम आसलते आंनि माबाया हम डिस्ट्रिक्टआ क'क्राझार ओमफ्राय न'आ अरिजिनेलि आं रामफुरबिल आनसोलनि सिङाव थानाय बेलगुरि गामिनिमोन ओमफ्राय आं दा क'क्राझार टाउननि टेङापारा वार्ड नं 5 आव इस्टाब्लिश जाबाय 1995निफ्रायनो क'क्राझार टेङापारायाव इस्टाब्लिश जाबाय आरो नैबे सानजारि नोगोराव जितु दिनै हठात लोगो मोनबाय थारैनो बेयाव फैनायनि गुबै जाहोना मा दिनै सानजारि नोगोराव फैनायनि गुबै जाहोना जाहैबाय जों दुलाराय बर' हारिमु आफादा नैबे 2022 आव एनुवेल कनफारेन्स जागोन बिनि थाखाय जोङो रिसिपिं कमिटि दानो थाखाय जोंखौ लेंहरदों बे माबानिफ्राय धेमाजि डिस्ट्रिक्ट बर' हारिमु आफादा दा बिनि थाखाय जोङो दिनै फैनाय जादों बेयाव फैनाय जादों आरो थारैनो दिनै जिहेतु मोनसे सम बे समा जाबाय मुलुगनां आबहावा सान फालिनाय आरो बे सानाव नोंथाङाबो बाहागो लानायखौ आं नुनो मोनदों थारैनो जोंनि क'क्राझार होनोबा मैखोम बर'नि राजधानि माने क'क्राझारानो जोंनि बर'नि उथुमै होनो नामाथाय माने गुदि आरो क'क्राझारखौ लानानैसो बायदि बायदि बर'फ्रा आरो गुबुनावबो क'क्राझारावसो बर' दं होननानै मिथिगौ थारैनो जे गुबुनावबो बर' दं दिनै आदायाबो नुबाय थारैनो बे सानजारि नोगोराबो सेकेन्ड क'क्राझार बायदि माखासे सुबुंफ्रा मुं होदों आरो थिग नोङो क'क्राझारनिफ्राय फैनानै सानजारि नोगोराव दा सानजारि नोगोरनि सोमोन्दै नोंनिफ्राय मा मोनदांदों बेखौ एसे फोरमायनो थाखाय खावलायबाय आङो दिनैजों सानजारि नोगोर डेट मिन्स सिमोन सापरियाव नैथि खेब जाबाय सेकेन्ड टाइम आगोलावहाय आङो 1 बोसोरनि आगोल फैदोंमोन अब्लाबो मोनायावसो फैनाय जादोंमोन बै समाव आं इसिबां मोन्दांथिखौ आं मोनाखैमोन खिन्थु दिनै फैनानै आङो जोबोद मोन्दांथि मोनबाय सिमोन सापरि बे ओनसोला नों होननाय बायदि सेकेन्ड क'क्राझार थिग बेबादिनो आंबो दिनै मोनसे मोन्दांथिखौ आङो नोंनि सिगाङाव बुंनो नागिरबाय माने सेकेन्ड बड'लेण्ड बे सिमोन सापरिया सेकेन्ड बड'लेण्ड नैथि बड'लेण्ड दा बेवहाय जों फैनानै नुहैदों माने क'क्राझाराव जेरै सिस्टेमा सोलियो बेवहाय एखे सिस्टेम जेनेबा हाइ स्कुल दङ बर'नि गाननाय जोमनायखौ नुबाय आङो बर'नि दख'ना ओमफ्राय अमा बाजार खाथियावनो दङ
ओमफ्राय जि आबहावा गासिबो बे मोनसे एनभायरनमेन्टआनो जोंनि क'क्राझारनि सेम रायलायनाय सोदोब ओमफ्राय सुर गासिबो बर'जों एखे ओंखायनो आङो बे बेले समाव बुंबावगोन जोङो माने सिमोन साफ्रिखौ गारनानै खुनु बड'लेण्ड माबाखौ जोङो माबानो हाया दा BKWC जाबाय बेयो जोबोद गोजोनथाव अब्लाबो जों बेखौ बड'लेण्डनि सिङावनो रायखांबाय थानांगोन जोङो सेकेन्ड बड'लेण्ड बेखौ होननो हायो आं जोबोद मोजां मोनो फैनानै आरो फैफिनगोन नोंथाङा जे सासे सावथुन मुलुगनि गुन्दा बे गुन्दा मुंखौ मोननाय आरो गुन्दा रलखौ सोलोंनाय बेफोरखौ मिथिगोन बिनि साखाथियावनो थानाय बे आदाखौ बारा गोलाव खालामा बे आदायाबो माने ओरैबायदि माने बर' हारिमु आरो समाज सिबिनायाव ओरैबायदि जस माने थैयानो आलादा आरो थिग नाथुर बे आदा नाथुरखौबो गिबियाव आं नोंनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय आरो दिनैनि जिहेतु बेयाव बिथांखौ लोगो मोननायनि सायाव एसे फोरमायनो थाखाय खावलायबाय गोजोननाय थाबाय अरुण ब्रह्म चेनेल बिथांनिसिम जोङो दिनै माने इनभाइरनमेन्ट डेआव माने जोङो माने जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजाय आफाद दानो थाखाय आङो क'क्राझार चिरां बिनिफ्राय आङो माने लेंहरदों मिरु आफादनिफ्राय आफादगिरि जगेश्वर बर' आरो गाहाय नेहाथारि बिजुवेल दैमारि बिथांमोनखौ आरो बिथांजों लोगोसे क'क्राझारनि चिरांनि माखासे सोद्रोमा फैफादों दिनै आङो माने इनभाइरनमेन्ट डेआव बेखौ लाफानानै दिनै बानजाय आफादखौ दानो मोननायखाय आंहा जोबोद गोजोननाय दङ बेनिफ्राय गुबैयै आं बे सिमेन्ट सापरि देहाफाहाम हालामनि आङो थागिबि आं बिथांमोनखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आंनि मुङा नाथुराम मोसाहारि नोंथाङा सावथुन मुलुग बुंबाय थादों सावथुन मुलुगाव आं गिबि माने मानि हेंथा फार्स्ट जोनोम बे बर' सावथुन मुलुगा मानि हेंथा होननायानो बेनिफ्राय बेयाव आं माने राखोन गुन्दा होननानै माबादों सिनायजायो आरो माबाथाय राखोन गुन्दा हिसाबै मानि हेंथा मानो बे फिल्मखौ लानाय मानि हेंथा माने गोबां खोथा थागोन गोबां खोथा दङ बेखौथ' बोरै गुवारै बुंबावनो आङो सर्टै आफुनार माने मानि हेंथा मानो गोरोबनानै मानो लास्टाव गोरोबफिना बेखौनो गुबैयै फोरमायनाय जादों आरो माने गोरोबनानै मानो उनाव गोरोबफिना गोरोबनानै आफुनार उनाव गावजों गाव माने गारलायनाय जायो आरो बेनो मानि हेंथा जोबोद गोजोननाय थाबाय गुबै आरोखि आं अनेक गोसोयै बुंनानै होबाय फंनै रावजोंनो फोजोबनानै बेबायदि आरो बेनिफ्राय जितु बर'आव गोबां गुन्दाफोर दं ओमफ्राय बे गुन्दा लोगो नांनानै मोनसे फिल्म बानायबा सोर एक्टर जागोन नोंसिनि गेजेराव बेखौथ' माने बुंस'नाया जों माने बे जुदि मोनसे जुदि जथुमा जायोबा इउनाइटलि जानानै जों जुदि मोनसे जमा जायोब्ला सेलेक्ट खालामनांगोन जों माने गुन्दा होननाय जिनिसाथ' एसे आलादाथ' एक्टरा आलादा नायगोन जोङो मानसिनि फेसनफोरखौ नायनानै जोङो सेलेक्ट खालामगोन आरोखि एक्सुवेलि जोंबो बेखौनो सानदों नोंथाङा जेरै सोंदों बिदि फिननायखौ आं ओरै होनो सानो जोङो मोनसे समाव जमाखौनो जानो सानमारदों नोंथाङा रायखांना होदेरदों जोबोद माने गोजोननाय मोनदों आरो जाहाथे नोंथांनि चेनेलजोंनो नैबे भिलेन पार्टिया गुन्दा ग्रुपआ जाहाथे जमा जालायो आरोखि माने गुन्दा गें जुदि गुन्दा गें जानानै नोंथांमोना जुदि रायजोनि गेजेराव हाबफैबा हयथ' एसे संखिगोन खोमा रायजोआ बे निस्सय समखिनोबो हागौ मानो जोंनि सब समाय माने माबाया एटिसुडा माबा मुदा भिलेन मुदाव सिनेमायाव जोंखौ नुबाय थानाय जाबाय बेबायदि जाहैनोबो हागौ बेनिफ्राय मोनसे खोथाया जिहेतु जाय नोंथांमोना जिहेतु रल लायो गुन्दा जोंनि रायजो राजाफ्रा एकदम रायजो राजाफ्रा माने एकदम अरिजिनेल रायजो राजा माने एकदम गामिफ्राव थानायफ्रा गुन्दा रल लाबा ओरैबायदि माने नोंसोरखौ सैथो बिसोर गुन्दाबार होननानै नोंथांमोनखौ फिल्मनि गेजेराव गोबां रायो थिग बेफोर जितु रियेल माने एक्सनफोरखौ एक्टिंफोरखौ बानायनो हानायनि थाखाय नोंथांमोना ट्रेनिं लादों ना नोंथांमोना बेबायदि जोनोमावनो लाबोफाखादों बियो मोजांखौनो सोंबाय नोङो जोङो माने बिनि जेबो ट्रेनिं लानाय जायाखै मोनसे जोङो गावनि रोंगौथिजों मोनसे नाजानायजों बेखौ खालामहोनाय जादों ओमफ्राय दा मोनसे नोंनाया माने नायगिरिफ्रा जोंखौ मोनसे नायनायनि समाव मोनसे माबाखौ बिराद गाज्रि माबाजों गुन्दा लाग्राखौ बिदि मुं सुयो नायो थिग बेबायदियाव जोङो गोजोननाय मोनो थारमाने जोंनि एक्टिङा नंगुबै जागुइमारबाय माने जों जे भिलेननि रलखौ दिन्थिफुंनो हामारबाय रायजो राजाफोरखौ नायगिरिफोरखौ मा गुन्दा मोनथिहोनो हाबाय बिनि थाखाय जों माने गावखौनो गाव मोनसे गोग्गानाय मोनो आरो थारमाने एक्जाक्ट जों अरिजिनेल मोनसे गुन्दानि माबाखौ खालामनो हाबाय होननानै जोङो अब्ला मोजां मोनो आरो मोजांसो मोनो आरो खिन्थु ओरैनोथ' सोरबाया गुन्दा होनना रायखुमाबा दुखु मोनो
खिन्थु बेनि थाखाय खनसे आङो हेन्डसेक लाबाय आरो थारमाने बे मोनसे एक्टिंसो नालाय एक्टिंसो नालाय Yes. बेनि बे समाव आदाया मा बुंगोन जिहेथु नोंथाङाबोथ' सानजारि नोगोराव मैखोम सासे राखोन गुन्दा आरो बेजोंल' नङा नाथुर होनबाथाय सानजारि नोगोराव बयबो नाथुर होननानै सिनायो आरो नों माबायदि मोनो आंबो मोजांखौनो मोनो आंखौथ' फ्राय माने नाथुर गुन्दा होननानै बयबो बुङो आपनार बेयाव माने मा होनना बुङो जोंनियाव माने गुबुन गुबुन जाथिनिबो मानसि दङ जेरैहाय मिसिं जाति दङ मिसिं जातिफोराबो आंखौ माने ओइ नाथुर गुन्दा होननानै बुङो बेनिफ्राय नैबे सिमेन्ट सापरि हालामाव सोरबा बुङो माने राखोन गुन्दा होननानै ओइ गुन्दाबो होननानै गाबज्रिहरो आंखौ सिदा सिदिनो थेवब्लाबो आंहा बेयाव माने खुनु माने माबा आफसोस गैया बेफोरसो गोसोब्रा बेफोरबायदि आरो माने नोंस्रा बेबायदि मुं मोननायाव जेबो आफसोस गैया माने जिउआव नोंथांमोना मोनसे सासे माने साक्सेस होनांगोन आरो जाफुंसार माने मोनसे मुं मोननो थाखाय हाया गुन्दा मुं मोननानै जे नों समाजाव ओरैबायदि अनजानाय सासे सुबुं होमबा बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खाफाल गोनां होनदों आरो खाफाल गोनां बेजोंनो लोगोसे फेमासबो जादों नालाय बे गुन्दा होननायजोंनो जोंखौ माने हनै गुन्दा फैदों दै आमुक फिलिपनि गुन्दामोन दै होनना बुंनायाव जोबोद गोजोननाय थायो बेजोंनो जोङो माने हमनानै लायो थांनानै दङ प्लास माने जोबोद माने गोजोननाय मोननाया बेनो जे माने मुंदांखा बायदि जानानै फैदों आरो माने गुन्दा जोबोद बेखौनो आंबो एक्टरनिख्रुइ गुन्दाफोरखौ साबसिन मोनो माने आंनि गोसोआवबो दे मानो होनोबा गुन्दा होननाय मानसिनाव गोसोआ गिदिर जायो बिसोरो गुन्दा फिल्मनि गुन्दा आरो बाहेरनि गुन्दायाबो सासे ओरैबायदि मोनसे समाव बायध'था जायो सासे मोजां मानसिखौ जाय मानसिया बिराद कुटि हयना गावनि थाखायल' सिन्था खालामो मोजां जानानै थिग बेबायदिखौ दमन खालामनो थाखाय गाज्रि मानसिखौ दमन खालामसै गुन्दा जायो थिग बेयाव 100% सापर्ट दं आरो बेनिखायनो बर' फिल्मनि गेजेराव सानजारि नोगोरनिफ्रायथ' बेलेग आरो गुन्दा गैया नैबे नाथुर आदा गुन्दानिख्रुइ आरो क'क्राझारथिंबो आंनि फिसा जोनोमनिफ्राय जे आदा जुमब्रा गुन्दा देगार सिं थिग बे मोननै नामखौ लानानै आदा गुन्दाखौ लोगो मोननानै गोजोननाय मोनदों आरो गोदोनिफ्राय मिथिगोन आरो बे समाव डायलगबो खोनासंगोन निस्सय डायलगबो खोनासंनो लुगैगोन आरो दिनैनि बे समाव जों गोबां खोथा सावरायगोन आरो बेबायदि खाबु मोननाय नङा बेनो जारिमिनारि जागोन बे समाव जिहेथु जोंनि गोबां रायजो राजाफ्रा नोंथांखौ प्रग्रामाव लेंहरो आरो गोबां लोगो मोनलायो सुबुं हिसाबैथ' थांलाय फैलाय जायो बे हिसाबै नोंथांनि बबे मोनसे डायलगखौ बांसिन रायजोफ्रा नागिरो बेनि सायाव एसे बुंनो थाखाय खावलायबाय आदसा आङो बर' सावथुन मुलुगाव गोबां माबाबाय खामानि मावबाय फिसा फिल्म 3 ओमफ्राय गोबां भिडिअ जाबाय दा बेनि गेजेरावहाय आङो माखासे डायलगखौ बावलांबायानो ओमफ्राय माखासेखौ गोसोआव दं संगालि फिल्म फिसा फिल्मनि मोनसे डायलगखौ आङो जेरै रायजो बिदिखौ होनो संगालि फिल्म मोनसे प्लट आरोखि मोनसे सिन माने बिलेन आंखौ देगार सिं मोनसे नाम होदोंमोन बे समाव माने देगार सिंआ मोनसे माने मेट्रिक फेल जाबाय ओमफ्राय बिनि गोसोनाया बेखौ गारबाय देगार सिंखौ गारबाय बे समाव मोनसे डाइरेक्टरा प्लट होबाय बे प्लट डायलगा ओरैहाय बे फटक लादों आरोखि फटक मोनसे लानानै डायलग होगोन बे फट' निबासि सना आं आरो मेट्रिकआव खेबसे फेल जाबावबाय आं दिनै सिगारेट फाग्ला जौ फाग्ला बे गासिबो आंनिनो लोगो जाबाय नाथाय नोङो बिदि होननानै सिगारेट फाग्ला जौ फाग्ला होननानै आंखौ नेवसिब्ला नोंखौ आंनि नैबे देगारजों नायगान सुथेग्राम मिथिबाय मिथिबाय बे आरो मोनसे दंबावो भिडिअ फिल्माव मोनसे मेसेंनि रुवाथि बेयो स्ट'रिया आंनिनो ओमफ्राय डाइरेक्टरखौ खालामदों खनिन बड'सा बेवहाय मोनसे सिन बे सिना ओरैहाय माने एक्ट्रिसा सानैमोन सासेया एक्टरखौ गारजानायखाय बै सासे एक्ट्रिसखौ आंखौ माबानो थिनदों आरोखि मोनसे माबानानै माने एटाक खालामसै बे बुंफैबाय आरोखि बे आंनि नामा बे समाव डेभिड आंहा नोंजों मोनसे गोनां खोथा दंमोन बे बुंसै आरोखि डेभिडआ मा खोथा बुं
आं मावनो हायो जेबो गैया ओमफ्राय बे बुंबाय आरो दसे थानानै मानसि बुथारनाय आंनि थाखाय जेबो नङा बेयो मासे थाम्फैखौ खबथारनाय मानसि मिथिबाय मिथिबायना बे आरोखि दा मोनसे खोथा रावबो दुखु मोना दिनैनि दिना माने फिल्म हमना ला आरो दिनै क'क्राझार जों बुहुत मानसि बुथारो खिन्थु बुथारमारदों नामा आङो बुथाराखै मोनसे फिल्मावसो थाम्फै बायदि बुथारो आरो फैबावगोन दा बे समाव जोंनि सानजारि नोगोरनि नाथुर गुन्दायाबोथ' खम नङा होमबा बेबो हयथ' गोबां बे मोनसे फिल्म गानायावनो बेबो अयथासार नाम मोनदों सानजारि नोगोराव थ' बे आदायाबो हयथ' समाजाव आरो गोबां बिदिनो कालसारनि मानसिखा नालाय रायजो राजाफोरनि गेजेराव थाङो नोंथाङाबो नोंथांजों खावलायजानाय डायलग राखोन गुन्दानि डायलग बेबा आङो बुंनोसै आं सिदा सिदा बुंनोसै सोंबायना सोंबाय बिसोर बुंहरबाय औ सार बेखौ बै गाथि मोनसेयाव दोननानै फै थाबनो दोननानै फै बेनिफ्राय आरो बै दिन माबायाव दालायाव थांनानै आरो मालखौ थिखांनानै लानानै थांबाव बेफोरबायदि माल थिखोनाय गुन्दानि बेनिफ्राय दानिया आंनि गारिखौ माने पुलिसा हमबाय आरोखि माने फन लाबाय लानानै हेल' सार होनना बुंहरबाय असियानो आरोखि माने बेनिफ्राय आं बुंहरबाय इन्सपेक्टर आं पेकेट मोनसे हरदों बेखौ नोंथाङा लाखिनानै गारिखौ थाबनो हगारनानै होबाय आरो माने आसल रियेल काहिनी फिल्माव जिहेतु गुन्दाफ्रा मोगथाङाव मिथिनाय देखायो थिग सिङाव बिदिनो सोलियो बेखायनो बांसिन गुन्दाफ्रासो रियेल पार्टखौ लायो नङा बेखायनो आं गुन्दाफोरखौ मोजां मोनो मानो होनबा गुन्दानिफ्रायसो बेरखाङोथ' गुन्दाया माबायदि माने आयेनफोरखौ आखायाव लानानै खामानि मावो जोंनि एक्टर एक्ट्रिस मेथाइ रमान्टिक न'खरनि जानो गैयै मोनलायो बेखौसो खोनायो खिन्थु एक्टरफ्रा गाज्रि मोना दै खिन्थु गुन्दानाव पजिटिभा दंसिनो आरो आं मोननाव मोनसे होमबा नोंथाङाबो गुन्दानि रलखौ माब्लाबा माबागोन नामा सुबिदा मोनोबा बेसो खालामगोन खालामनो लुगैयो खिन्थु हाइटआ थिना खोमा आंना जायो हाइटआबो जायो बे मोनसे माबासो गावनि गुनजों बेहाय गोजौ गायनि खोथा गैया बे मोनसे एकखौ खालामनो हाबानो बे मोनसे एबार खोथाया जासिगोन जितु गुन्दाफ्राबो मोगथाङाव जाय गुन्दाफ्रा बांसिन हाबा जानाय नङा खिन्थु फिल्मनि गुन्दाफ्रा हाबा जायो दा बेफा गिदिर गुन्दा रल लानानै बाजैमोनखौ बोरै मोनबोनाय बोरै हरनाय बेखौसो एसे मिथिनांसिगोन दानिया सोंग्रोनोसै आंथ' माने बे गिबियाव माने मा होनना बुङो बे हाबा जायैनि सिगांनो आङो हाबा जायैनि सिगां हाबा लाखानाय आङो हिन्जाव लाखानाय बेनिफ्राय जेब्ला आं फिल्म बानायो बे समाव माने आंनि आइजोआ बाजादोंमोन आरो माने आरो बे समाव आंहा माने गथ'फ्राबो एसे देरबायमोन बाबा बिदि फिल्म माबाखौ गुन्दा फाटखौ लानाङाहाय होनना बुंदोंमोन फिसाजोफ्राबो बेनिफ्राय आरो हिन्जावाबो बुंदोंमोन आरो श्रीमतिया दै बेनिफ्राय श्रीमति नङा सुमिता मुसाहारि बेनिफ्राय मानो बिदिखौ लाखोआखै नोंलाय मा जोजालायनाय जोनायाबो मोनसे जायगायाव जोदोंमोन नालाय बेनिफ्राय बेफोरखौ नायनो एसे उसुबिदा मोनोमोन आरो माने बानायखांबाय बेनिफ्राय थिग बिदिनो माने फिसाजोफ्राबो मा बाबायालाय बिदिखौ लाखोआहाय होननानै माने बादा होदोंमोन आरो माने बेनिफ्राय बिदिनो नैथि थामथि खालामलांबायना आङो बिलेन पार्टखौ लालांबायना बिनिफ्राय आंनि हिन्जावाबो आरो फिसाजोफ्राबो बावलांबाय बिसोरबो माने माथो मोजांसो नुलांबायहाय जालांबाय माने नै हिन्जावा ओमफ्राय नै दा खुनु बादा गैला आरो माने नै सुबिदा गैला गुन्दा रल लानायाव गोबां फैसा मोनदों खोमा नोंसोरो रांखौथ' बिदि मोना जोङो गुबै माने फेमासनि थाखाय बेनिफ्राय बे आंनि हिन्जावखौबो मा खालामबाय आङो जाहा मिनिस्वर सारा माने मोनसे माने गां नांगौ आंनो गां नांगौ होननानै मोनसे एलबाम बानायदोंना लेटेस्ट मोजांनो बेयाव नै दा आंनि आइजोखौबो एसे ससे रल खालामनानै होनो थिनदोंमोन आङो खालामनानै दा बेखौ मोननानै बेबो खोब गोजोननायसो मोनदों एबार आंखौबो लाफानांगोनहाय बिमाफ्रावसो जाबावबाय नै सानैजों मोनसे एलबाम बानायबा माबा जागोन नामा नै
बानायदोंमोन दाख्लै बैसागआव माने हास्लाबाखसै एक्टर एक्ट्रिस जानांगोन बोराय बुरि बिदिनो बोराय बुरिनि मोनसे रल ओमफ्राय माने बैसागुनि मोनसे मोसानाय खोब मोजां मेथाइ बानायनानै दोनदोंमोन बेबो मिनिस्वर सारनिनो लिरनायमोन नाथाय बे मेथाइखौ माने दाख्लै आं माने बैसागु बरायनाय आरो बिदाय होनायनि समाव माने बरनस्लाबनो हादिया मानो होननानै बुङोबा आंनो माने बिबानगिरि जानानै थाबायना आफादगिरिमोन बिदायनि बेयाव माने आङो माने खालामस्लाबनो हादिया बैसागुआव बरननो हादिया बे मेथाइखौ फैगोन बोसोराव आंनि हिनजावखौनो लाफानानै बानायगोन होननानै थाग थियारि खालामनानै मेथाइखौ दोननाय जाबाय आसा खालामदों बयबो नुगोन गुन्दाया हिर' जानाय 2023 मायथाइयाव ओंखारहैगोन आरो बैसाग दाननि 1-2 अक्ट' बैसाग हाबजेननायावनो ओंखारगोन आरो नेक्स्ट बैसागआव दाथ' गोजोननाय मोनबाय दा सासे गुन्दा दंबावो बे गुन्दाया जाहैबाय जाहा देगार सिं आदाया थ' बेयो गावो हाबा जायैनि सिगांनोथ' एक्सन बानायदों बायदि मोनदों आंनि नोजोराव सेंग्रा फिसा सायाव नां नुदों बियो बे सासे गुन्दाया सासे मोजां न'खरनिफ्राय बोरै फिसाजो मोनफैखो आसुरित जायो जोबोद मोजां सोंनाय थारमाने आङो 1987 दुलाराय बर' फरायसा आफादनि जेब्ला सोमावसारनाय बे समाव आङो मैखोम बाहागो लाबोनाय बे समाव आङो हायार सेकेन्डारि फरायबायमोन अब्ला जों बे दोहौआवनो 1990आव मोनसे रादाय सिनेमा खालामोमोन चित्तरन्जन मोसाहारिनि जों सेंग्रा समाव कलेज लाइफआव बे कलेज लाइफआव जेब्ला मोनसे शुटिं खालामो बे शुटिंखौ दा बे नोमबाजैनि गामियाव खालामनाय जादों आरो बे गामियाव खालामनाय जादों बेवहायनो केम्प थानाय जोङो आन्दलन दंबाय थाखानाय ओमफ्राय बे खालामनायाव मोनसे शुटिंआव जे न'खराव थादों बेयाव मोनसे थांलाय फैलाय आदान प्रदान जानायावहाय बाहाय मोनसे मेगन नोजोर गोलैलायबाय आरोखि दा बिदिनो मोनसे आरो आन्दलन बायनानै 1993आव मोनसे सुक्ति जाबाय सुक्ति जाबा जों कलेजाव फैफिनबाय कलेजाव फैबाय 1993आव आङो BA पास जाबाय 93, 94, 95 आङो मोनसे डिपार्टमेन्टआव साख्रि मोनबाय हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयाराव बे समाव आङो गुन्दा रल लाबाबो माने जोंनि न'खरनिफ्राय बिसोरनो एप्रच खालामनायखौ इजिलि एक्सेप्ट खालामदों बेबायदिनो हाबा जाबाय सिलाय थिलायथ' देखायाखै थारमाने आङो मोनथामसो गुन्दा रल लाखांबाय बे समाव मोनब्रैसो बेनिफ्राय साख्रि मोनबाय ओमफ्राय बेखौ बर' समाजनि नेमै नायनानै हाबा खालामनाय जाबाय आरोखि ओरैनो कलेज लाइफआव एसे मेजरलायनाय दंमोन बेलेगखौसो मेजरदोंमोन ना बेखौनोखा बेलेगथ' नङा बेनो बेखौनो मेजरदोंमोन आरो मेजरनायखौ मोनदों मेजरनायाथ' माबा हिसाबै बर' सावथुन मुलुगनि हिसाबै एसे बुरजायानो थायो दा जोबनायाव बेखौ सायख'नाय जाहैबाय सावथुन मुलुगाव गोबां बुरजा मेजरग्रोयो आरो ओमफ्राय बिनि गेजेराव सासे जायो थिग जोङो बलिउडनि माबाखौ बुंनो हायो दिलीप कुमारमोन दिलीप कुमाराथ' बेबायदिनो साब्रैसो फेमिलि थिग बेफोर माने जेबो नङा दानि आं बेखौ मोनसे बुंबावोसो दिनै मेसेज होनो लुबैदों माने जोंनि बर' समाजावबो बेफोरखौ जाहाथे गाज्रि मोना सोरबा हानाया माने सुबुं सानखो बारायनायनि थाखाय बे बेलाखौ आङो गाज्रि मोनजानायखौ बायो आरो गाज्रि मोननाङा सुबुं सानखो बारायनो थाखाय लाबाबो जिहेथु लानो हानाया लाथोंसै सुबिदा होनांगौ आरो खिन्थु इनायाव नागारल' नङा लानानै माने संसार जानांगौल'सो बेखौ सुबुं सानखोआ जोबोद खमायलांबाय आरो मोनसे इसोरानो बेखौ जोंखौ जुलि लानायनि सम होदों बा मोनसे सोरजिखादों थिग हिसाबै रावबो लानानै आलाय सिलाय बानायाबासिनो इनायाव नागार खालामाबासिनो बिदिनोथ' गोबां दिनै बांगालफ्रा मालाय लारि बिसिनासो रायजो जानाय स्ट्रंसिन नङा होमबा रावखौबो रावबो सोनारा खिन्थु जों सासे लानानै सासेखौ आबदाल खालामनो हायाखै बेनिफ्राय बेखौनो आं सानो आरो बेफोरनि सायाव जों नोजोर बिसार खालामबाय थायो बेखायनो सुबुं सानखोआ खमायबाय देनां बड'लेण्ड मोनबाबो सोर सालायगोन जोंना सालायग्रायानो गैला दाबिनानै जोङो जोबै सानै जरासेल' थाबा सोर सालायबावगोन 50-50खौ थिग दिनैनि गेजेरजों सावरायनानै माबायदि मोनखो आदा आङो दिनैनि नोंखौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय माने आं गोबां इउटिउबार लोगो मोनबोबाय माने बेबायदि गोलाव सम लायाखैमोन दिनै नोंथाङा गोलाव सम लानानै जोंनि गोसोनि साननायखौ बुंफ्रुजोबहोबाय माने गेबेंजों बुंजोबनो मोननायखाय आं दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो नोंथांजों आङो खेबसेबाव गोजोननाय जासिबावबाय खुलुमबाय दाथ' बे एकदम बिदा फंबाय
जायगानिखा जोङो जायगानिखा बे आदामोननि माखासे एक्सनफोरखौ स्टाइलफोरखौ नायनानै आंबो बेबायदि राजा बायदि सोलिना जाया बिसोरखौ दम होनाया सबखौ दोनो बिनि दमखौ फल' खालाम आंबो दम होनो नङा होमबा एक्टरफ्रा थाखुमानो गोनां जायो खिन्थु गुन्दाफ्रा थाखुमानो गैया बबेबा टाउनाव सिगारेट सोबदाव रावबो बेयाव नङा होमबा आदसा बिनि मोनसे मेसेज होनांगौ नामा मोनसे बुंबावजागोन नामा दे बुंजायो थारमाने आं दिनैनि बे नोंथांनि बे माबाजोंनो मिडिया थ्रुयै मोनसे आङो खावलायनो लुबैदों आरोखि जोंनि बे बर' माहारि दा समाजाव मोनसे जाफ्लेबाय थादों जे फिसाइ गोनांफ्रानो माने दोनखारलांबाय थानाय बे जोबोद दुखुनांथाव औ माने बे जाहाथे जाया आरो गुबुन हारिखौ हाबा लानाया जोंनि सुबुं सानखो खमायनायनि मोनसे गुदि जाहोन बेबो ओंखायनो गुबुन हारिखौ हाबा लानो नाङा जेनेबा जोङो बर'आ सोरबा आलिखौ लायोबा आलि थालि जाहैगोन सोरबा सन्माखौ लायोबा सन्मा जाहैगोन बेनिखायनो गुबुन हारिखौ लानायखौ जोङो टटेलि स्टप खालामनांगौ मानो होनना बुङोबा गुबुन हारिखौ लानो माने जोंनि सुबुं सानखा गोमालांबाय ओंखायनो आं दिनैनि बे नोंथांनि माबाजों माबा मोनसे चेनेल गेजेर मेसेज खालामनो लुबैदों जाहाथे बे दानि बे बर' आइजोफ्राबो हाबा जानायफ्रा माने बेबायदि गाज्रि मोनसे माबायाव थाङा दोनखानाय माबानायाव आरो गोदान जेनेरेसन बे जोंनि बर' हिन्जावफ्राबो माने गुबुन हारिजों हाबा लाया आं बेखौ खावलायदों आरोखि जोबोद गोजोननाय दा बे समाव दिनैनि जिहेतु सान मोनसे दिनैनि साना बयनिबो थाखाय मोनसे बिबान दंफां फांसे गायनानै नङा होमबा बे दंफां गांसे गायनानै फोथांनांगौआ जोंनि दायथ' बे दंफांनिफ्राय मोननांगौ जि गुन जि फिथाइ बेफोरखौ जोङो बे थांना थासान्दिसिम आबदाल खालामनांगोन थिग बिनिखायनो नों आदामोनखौ सासे गोबाव समनिफ्राय नोंथांमोना फिल्मफ्राव रल लायै दिनैसिम जोंनो माखासे सोलोंथाइ होबाय थारै बेनिखायनो बे दिनाव नोंथांमोनजों आं सावरायनायनि गुबै जाहोना आरो बिनिखायनो नैबे आदाया आंनि साखाथिबाबो आदाखौ सम मोजां नायनानै मोजां मानसिखौ सम मोजाङाव लोगो हमलायनानै जाहाथे आंनि आंगो लोगो इउटुबारनि साबसक्राइबार बिथांमोनखौबो बे समाव लोगो हमनानै नोंथांमोननि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो साननाय बेखौ आं नाजाबाय थादोंमोन इसोरा थिग बेबायदिनो नोंथांमोननो जेरै इसोरा गुन्दा जानाय एक्सन बेखौ बिद्दाखौ हरखादों थिग लोगो मोनदों आरो बे समाव आदा नाथुर जा देखापामनि बे आदायाबो दिनैनि सानजों लोब्बा लानानै नोंथांनि साननाय फैबाय थानाय सम आरो उन्दै जाखांबोनाय फंबाय बिनानावफोरखौ माबा मोनसे मेसेज होनो गोनां दङब्ला खावलायनाय जाबाय मेसेजखौथ' जोङो गिबि माने आं नैबे हारिमु आफादनिखौ होग्रोनोसै जाहाथे जोङो माने दिनै दुलाराय बर' हारिमु आफाद मिरु आफादनि जोंहा कनफारेन्स जागोन 2023 मायथाइ जानुवारियावनो लागोन बायदि जानानै दङ जोङो बे दुलाराय बर' हारिमु आफादनि गेजेरजों जोङो जाथिनि हारिनि गाननाय जोमनाय दानाय लुनाय गासैबो आब्रुथिखौ लानानै जोङो जाहाथे गोजौ दरबाराव गोजौ थाखोआव मोनहैहोनो हायो बेखौनो आं खावलायदों बेनिखायनो जोंनि बर' माहारिया उन्दै गथ'फ्रा खुदियाफ्रा गिदिर गोलावफ्रा जाहाथे जोङो गाननाय जोमनाय दानाय लुनाय गासैखौबो जाथिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बयखौबो खावलायदों आरो खावलायगोनखौ आंहा फोथायनाय दङ मानो होननानै बुङोबा जोंहा ओरैहाय संकस्तु सदिया होनना बुंबाय थायोमोन बिदि बुंदोंब्लाबो दिनै जोङो लेन्डखौ मोननो हायाखै ओरै जोंहा बिटिआर मोनबाय जोंबो आरो माने आउट अफ बिटिआरनि माबायाव जोंहा माने बर' कसारि अट'नमास काउन्सिल मोनबाय जोङो बिथांमोननि दैदेननायजोंनो जोङो माने जाहाथे जोंनि हारि माहारिखौ जोङो गोजौ थाखोआव मोनहैहोनो हागोन हारिनि हारिमुखौ दिन्थिनानै हारिनि हारिमुखौ लाखिब्लानो जोंनि बर' हारिखौ जोङो माने गोजौ थाखोआव लांनो हागोनखौ आङो हास्थायदों आरो जाहाथे बयबो बेखौ गाननाय जोमनाय दानाय लुनायखौ जोङो नागारा बेजोंनो जों जाहाथे मोजां जालांनो हायो आरो दिनै जोबथारनायाव जाहाथे जोंनि इनभाइरनमेन्ट डेआव दिनै जोंनि माने दुलाराय बर' हारिमुनि बानजाय आफाद दानाय जागोन जाहाथे आफा आनान गसाया बेखौ मोजाङै जाफुंसार होगोनखौ हास्थायनानै आंनि बुंनायखौ आं बेखिनियाव गोजोननाय थाबाय बे समाव दिनैनि सानाव मोनसे खोथाखौ बुंनो नांगोन जिहेतु बर'आ गोबां मोननै जिहेतु रायजो मोनबाय बिटिआर आरो आउट अफ बिटिआर थिग बेबायदिनो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्राबो गावनायनिफ्राय गावलांबाय थादों थिग दिनैनि बे सावरायनायाव मोनसे पइन्ट आं बर'नो नागिरदों जिहेतु फिल्मनि गासै गुन्दायानो खौसे जानो थाखाय मेसेज होदोंब्ला जोंनि बर'नि एसे साननो गोरों गियानि सुबुंफ्रा मानो खौसे जानो हाया बेल जोबथा मेसेज आरो बिनिखायनो दिनै जोङो गिबि हाबाफारि हिसाबै बर'आव जेसेबां गुन्दा दाखु दं फिल्मनि गुन्दा बेफोरखौ खौसे खालामग्रोनि इनिफ्रायसो लासै जोङो
माखासे मोजां मोजां सुबुंखौ खौसे खौसे खालामनो नाजागोन आरो माने गाहायनिफ्रायसो दानिया जों स्टार्ट खालामनांगोन खौसे खालामनो खिन्थु गोजौनिफ्राय खौसे जायाखै गोजौनि मोजां मोजां दैदेनगिरि बिथांनावनो गुबुनावनो 100निफ्राय 100 साननो हानाय केपासिटि दं बिथांमोनानो गावजों गाव खिन्थु जोङो थासारि दा नोंथांमोननिफ्राय बे मोनसे मेसेजखौ आं मोनना गोजोननाय मोन्दों आंबो गोसोखांनानै बेखौनो सानदों जे फिल्मनि गुन्दाफ्रा खौसे जानानै मोनसे सावरायमारनांगौ बेखौ आसा खालामदों बेखिनियावनो दिनैनि भिडिअखौ गासैबो आंनि नायगिरि बिथांमोना मोजां मोनगोन आरो बे आदामोनखौ लोगो मोनदों जोबोद गोजोननाय थादों आरो साफ्रोमबो नायगिरिफोरनिसिम जों गासैनिसिमबो खुलुमनायखौ गासैबो जासिहरबाय गोजोन्थों खुलुमबाय